खुलुमबाय स्टुडिअ दं आं गबिन सुब्रबो बे समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव इउएन एकाडेमि फरायसालियाव गाजा गोमजायै ब्रैथि बोसोरारि फोरबो खुंफुंनाय जादों। बे समाव खौरांगिरिनि सिङाव बे फरायसालिनि मानगोनां एग्जाम आइसि सानसुमा बसुमतारिया मा बाथ्रा बुंदों फै जों मिथिना लानि। नोंथाङा एकाडेमि फरायसालिनि कुसुगाव इउएन एकाडेमि फरायसालिनि एग्जाम आइसि हिसाबै एसेब्लाबो मिथिगोन बेवहाय कुसुगाव आर.एन.डि फिल्डआवहाय मानि थाखाय जमा जादों नोंथाङा एसे फोरमायलांनो हागोन नामा? गिबियावनो निउस पर्टेल नोंथांनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोदों। दिनैहाय जोंहा कुसुगाव इउएन एकाडेमिया 24निफ्राय लानानै 29 अक्ट'सिम 14थि फरायसालि फोरबो जोङो खुंफुंनो लादों। बेहाय दिनै जागायजेननाय बे हाबाफारियाव गिबियावनो जोंहा गेलेमु आयदानिफ्राय लानानै दिनै गेलेमु आयदा सोलिनो थाखाय जों दान्दिसे समनि उनावनो जोङो सालायलांसिगोन। बेनि उनाव जोङो बे फरायसालि फोरबोआव गासैबो रोखोमनि इभेन्ट्सफोरखौ लानानै जोङो खुंफुंगोन। दिनै गेलेमु आयदानि बादायलायनाय, गाबोनबो गेलेमु आयदानि बादायलायनाय जागोन। बेनि उनावहाय थुनलाइयारि आयदा, लोगोसे हारिमुवारि बादायलायनाय आरो जोबथा 29 अक्ट'आव जोंहा जोथोनगिरिनि जथुम्मा गाजा गोमजायैनो जागोन। बेनिखायनो आङो सासे कुसुगाव इउएन एकाडेमिनि फोरोंगिरि जानानै आङो बेखौनो फोरमायनो लुबैदों दे जाहाथे जोंनि जोबथा बुब्लि बे जोथोनगिरि जथुमावबो जोंनि इउएन एकाडेमिनि साफ्रोमबो जोथोनगिरिफोरजों लोगोसे फरायसाफ्रा लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो। जोंनि गेलेनाय हाबाफारिया दिनै गाजा गोमजायै जागायनो थाखाय जोङो दान्दिसे समनि उनावनो जागायहोसिगोन। दाना बेखिनिखौनो आङो फोरमायबाय।